हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ थ' नोंथांमोना खोनादों जानो हागौ E-SHRAM कार्ड थ' नोंथांमोना E-SHRAM कार्डखौ मानो खालामनांगौ आरो बोरै खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम दायो सोलिगासिनो दङ बेखौ लन्च खालामदोंमोन 26 आगस्टआव लोगोफोर दाखालि दा बेनि एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो बे एप्लाइ खालामनायाव थाइसेबो फिस होनाङा नोंथांमोना बे एप्लाइ खालामबा जोबोर बेनिफिट्स मोनगोन जेरै गभर्नमेन्ट स्किमाव नोंथांमोना थाबैनो एक्सेप्ट जागोन बे कार्ड थायोब्ला आरो लोगोफोर नोंथांमोना बे कार्ड थायोब्ला गोबां स्किम नोंथांमोना सुबिदा मोनगोन गभर्नमेन्टनिफ्राय जेरै नोंथांमोना पिएम किसान अरुणोदय जायखिजाया पेन्सन इन्सुरेन्स थ' नोंथांमोना बेयाव मोननो हागोन दा बेखौनो बोरै एप्लाइ खालामनांगौ मा खालामनांगौ आं नोंथांमोननो भिडिअ खालामगोन आरो एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेलाव मोनगोन बेनो जाबाय बड' स्किम निउस थ' नोंथांमोना नैबाव नुनो मोनदों दा नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो आरो बे चेनेल नामा जाबाय बड' स्किम निउस थ' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ मोननो हागोन स' लोगोफोर आं चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होबाय नोंथांमोना चेक खालामनानै साबस्क्राइब खालामदो बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना नायनो हागोन मबाइलावनो खालामनो हायो दा बिदिब्ला आं अफिसियेल वेबसाइटआव फैग्रोबाय डिसक्रिपसनाव लिंक दङ नोंथांमोना फैनानै भिजिट खालामबानो जाबाय दा बेबायदि पेज मोनगोन आरो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा बेयाव सोर मोनगोन बे कार्डखौ आरो सोर एप्लाइ खालामनो हागोन बैसोआ बेसेबां नांगौ डकुमेन्ट्स मा नांगौ आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौ होलांखानोसै बेनिफ्राय नोंथांमोना रेडिल' जादो एप्लाइ खालामनो दायो नै रेजिस्टारा सोलिगासिनो दङ आरो बे टटेलि फ्रि लोगोफोर थाइसेबो फिस नाङा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बेयाव थाइसेबो फिस होनाङा नोंथांमोना फिस होनाङा एप्लाइखौ खालामोबा थ' नोंथांमोना मबाइलावनो खालामना लानो हागोन बेनिफ्राय लोगोफोर एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना मोनखासिगोन नेक्स्ट नोंथांमोना भिडिअआव बेनो जाबाय बड' स्किम निउस चेनेलाव नोंथांमोना मोनगोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला दा बेयाव लोगोफोर सोर मोनगोन बेयाव आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौनो खिथालांखानोसै नोंथांमोना गोसो होनानै खोनासं थ' लायोब्ला जोबोर मोजां बे कार्डआ नोंथांमोना सानसेयावनो मोनगोन थ' नोंथांमोना सानसेयावनो बेखौ नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना लानो हायो एबा नोंथांमोना पिभिसि कार्डबो बानायना लानो हायो थ' दानिया 3 डट्स नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों मोनथाम सिनाव जोङो बेयाव थुनोसै बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया जोङो मानो नांगौ आरो मा जों नायनोबोला नोंथांमोना बेयाव माखासे गाइडलाइन्स मोनो थ' नोंथांमोना बेयाव नायनो हायो आरो थ' बेयाव माखासे स्किम मोनगोन लोगोफोर बे कार्ड थायोब्ला नोंथांमोना गभर्नमेन्ट स्किमाव थाबैनो एक्सेप्ट जागोन एप्लाइ खालामोबा स' बिदिब्ला जों बेयाव नै स्किम नुनो मोनदों नोंथांमोना बेयाव नायोब्ला बायदिसिना स्किम मोनगोन बेनिफ्राय जों अबजेक्टिभ्स नायनोसै लोगोफोर मानो थाखाय नांगौ जायो बेखौ नोंथांमोना बेयाव नायनो हायो आरो जों माखासे नुनो मोनदों आरो जों बेयाव नायग्रोनोसै अबजेक्टिभ्सआव मा नांगौ आरो मानो मोननाय जायो मानो कार्डखौ नांगौ दा नायदो नै लोगोफोर दानिया बेयाव नायदो माखासे क्राइटेरिया होनाय दङ थ' बेयाव बुंदों लोगोफोर माखासे जेरै एग्रिकालचार बा डमेस्टिक वार्कार्स बा लोगोफोर माइग्रेन्ट वार्कार्स थ' नोंथांमोना जायखिजाया थ' नोंथांमोना बे बेनिफिट्सखौ लानो हागोन एबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दा बेयाव आं नोंथांमोननो गासैखौबो साथां खिथानोसै गासैखौबो माने फरायला थ' जायफोर लेबार नोंथांमोना बे कार्डखौ नांथारगौ जायो नोंथांमोना उनाव रांबो मोननो हागौ सरकारनिफ्राय एबा राङारि अनसुंथाइबो मोननो हागौ थ' बेखायनो नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय जायफ्रा एग्रिकालचार वार्कार्स थ' नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्परटेन्ट बे कार्ड थायोब्ला नोंथांमोना जायखिजाया गभर्नमेन्ट स्किमाव नोंथांमोना थाबैनो बाहागो मोनगोन अब्ला नोंथांमोना मोजां जागोन आरो फिउचाराव बेनिखायनो नोंथांमोना खालामना लानो हागोन बेनिफ्राय आरो बायदिसिना स्किम सफैयोब्ला नोंथांमोना एप्लाइबो खालामनो हागोन स' बिदिब्ला जों बेयाव नै बोरै रेजिस्टार खालामनांगौ नोंथांमोना नायदो बैसोआ दा बैसोनि खोथा दङ थ' बेयाव गासैबो एप्लाइ खालामनो हायो लोगोफोर एनि इन्डिभिजुवेल होनाय दंखायो नोंथांमोना जायखिजाया थ' बेयाव रेजिस्टार खालामना लानो हायो नाथाय साख्रि गोनांफ्राल' खालामनाङा जायखिजाया साख्रि गैयाब्लानो वार्कार्सब्लानो जोङो एप्लाइखौ खालामनो हायो दा बेनिफ्राय बैसोआ 16निफ्राय 59 इयार्ससिम जोङो बेयाव लानो हायो एबा जों कार्डखौ लानो हायो जोङो एप्लाइ खालामनो हायो ओमफ्राय बेयाव गाइडलाइन्स होनाय दङ नोंथांमोना मेम्बार जानाङानो जेरै बेयाव नोंथांमोना पेन्सन मोनखानाय जानाङा आरो जायफ्रा पेन्सन मोनो बायदिसिना थ' नोंथांमोना बेखौ खालामनाङा स' बिनिफ्राय नोंथांमोना जायफोर वार्कार्स थ' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा लेबार थ' नोंथांमोना खालामनो हागोन जायखिजाया नोंथांमोना गभर्नमेन्ट एमप्लयि बा नोंथांमोना साख्रि मावनाय दङब्ला बेखौ खालामनाङा थ' नोंथांमोननि थाखाय नङा बियो जायफोरा सरासनस्रा लेबार थ' नोंथांमोना मिथिखाबाय लेबार होनोब्ला एबा वार्कार्स थ' बे बिथांमोननि थाखायसो बेनिफ्राय एप्लाइ खालामनायाव मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना रेडि खालामखादो बेनो जाबाय आधार कार्ड थ' आधार कार्ड नांथारगोन लोगोफोर आरो आधार कार्डआ मबाइल नाम्बारजों लिंक खालामनाय जानांगोन एबा थानाय जाथारनांगोन बेनिफ्राय बेंक एकाउन्ट थानाय जानांगोन थ' नोंथांमोना बेंक एकाउन्ट थानाय जानांगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननि बेंकजों आधार कार्डजों लिंक नांलाया थ' नोंथांमोना बेखौ टेनसन लानाङा जास्ट बेंक एकाउन्ट नाम्बार बेनिफ्राय आधार कार्ड आरो आधार कार्डजों मबाइल नाम्बारा लिंक थानाय जानांगोन अब्लानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो स' बिदिब्ला लोगोफोर एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना नुखासिगोन बेनिफ्राय दानिया नैबाव थुबावदो नोंथांमोना जेराव गोजासिन होदों बेयाव थुनानै सोर बादिया मोननो हायो बे कार्डखौ नोंथांमोना बेयाव माखासे गाइडलाइन्स नायनो हायो
दा बिदिब्ला जों नायग्रोनोसै नै लोगोफोर जायफ्रा नोंथांमोना वर्कार्स दं नोंथांमोननि थाखाय नालाय बेयाव होखादों गाइडलाइन्सआ बेनिफ्राय नोंथांमोना नायदो नै बेयाव माखासे आनअर्गानाइज्ड वर्कार्स बेबायदि दङ आरो जायफ्रा खामानि मावग्रा नोंथांमोननि थाखाय जाखागोन बियो बेनिफ्राय बेयाव जुदि सोर एप्लाइ खालामनो हागोन हाया नायनोब्ला नोंथांमोना गाहायाव थुयै नायनानै लानो हागोन नैबेयाव माखासे कुइसन एन्सार दङ आरो नोंथांमोना बुजिना लानो हागोन दा जायखिजाया जोङो नायनायसै बेयाव नोंथांमोना नायलांबाय थादो दा लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबाय जायखिजाया वर्कार्स जानांगोन आरो लेबार बेनिफ्राय जायखिजाया नों मैगं बेफारियानो जा बा दखानदारानो जा बा हाजिरा मावग्रायानो जा नोंथांमोना गासिबो मोनो बैसोआल' 16 निफ्राय 59 इयार्ससिम जानांगोन अब्लानो बे कार्डखौ नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना बेंक एकाउन्ट नाम्बार होनांगोन डकुमेन्ट्स होनांगोन आधार कार्ड नाम्बार होनांगोन अब्लासो नोंथांमोना साबमिट जायो अब्लासो नोंथांमोना कार्डखौ लोगो डाउनलड खालामना लानो हायो दा बेनिफ्राय नोंथांमोना नायनोब्ला बेयाव सोर मोनो नै बे फ्रि आरो जायफ्रा माने वर्कार्स दं नोंथांमोननि थाखाय फ्रि थाइसेबो फिस दाननाङा थाइसेबो फिस होनाङा नोंथांमोना एप्लिकेसनाव दा बेनिफ्राय नायनोब्ला नोंथांमोना बेयाव गासैखौबो नायनो हागोन आं डिटेल्सखौ होजोबला नोंथांमोना बुजिखाबाय बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय प्रसेसखौल' आं नोंथांमोननो दिन्थिनोसै दा बेयाव मोनसे स्किम दं नै लोगोफोर बेनिफिट्स थागोन नालाय स्किमाव दा प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना दङना नोंथांमोना स्किमखौ मिथिगौ आरो बे जाबाय 18 निफ्राय 70 इयार्ससिम आरो जुदि बेखौ खालामोबा नोंथांमोना 2 लाख मोनो आरो बायसान्स जुदि नोंथांमोना डेथ जायोब्ला 2 लाख इन्सुरेन्स मोननाय जायो आरो जायफ्रा नोंथांमोना डिसेबिलिटि 1 लाख मोननाय जायो थ' बेबादि नोंथांमोना 2L मोननाय जायो आरो जायफ्रा माने डेथ जागोन थ' बेफोरबादि माखासे स्कप नोंथांमोना मोननो हागोन बेफोरबादि कार्ड थायोब्ला थ' बेखायनो नांगौ जायो नोंथांमोना खालामना लाथार जायफोरा नोंथांमोना इन्टारेस्टेड आरो गोबाङानो खोनादों जानो हागौ E-SHRAM कार्ड थ' बेनो लोगोफोर अफिसियेल वेबसाइटआ डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होबाय नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय एप्लाइ खालामनायखौ मोनगोन बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय भिडिअ आं नोंथांमोननो लाना फैनोसै नेक्स्टआव